खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। धिं एक्सप्रेस हिमा दासखौ 2 बोसोरनि थाखाय सासपेन्ड। आसामाव बोथोर दुंखावनानै आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। खाक'पथाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, 7 जिउ खहा आरो 7 गोब्राब जोखोम। तिनसुकियायाव सासे फालांगिरिया गुलि गावनानै फोथैनानै लादों। हाथियार बिगोमाया हमजाबाय। 18 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बराव जानो गोनां पार्लियामेन्टनि जर'खा जथुमनि थांखिखौ हेंथा दोलोआ मिथियाखै। 8 सेप्तेम्बर खालि मदि आरो बाइडेना गोदान दरनै हादरनि सोमोन्दै सावरायगोन। एसबिजिनि डाइरेक्टर जेनेरेल अरुण कुमार सिन्हाया अबथिरायै रुंसारि जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। भारत हादरनि गोजौ थाखोनि स्प्रिन्टर आरो आसामनि मुंदांखा एथलेटिक्स धिं एक्सप्रेस हिमा दासखौ सासपेन्ड खालामबाय। नेशनेल एन्टि डपिं एजेन्सि सुंदियै NADA हिमा दासखौ सासपेन्ड खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 12 दानाव खनथाम डपिं टेस्ट खालामनायाव धिं एक्सप्रेस हिमा दासआ फेलें जादों। डपिं टेस्टआव फेलें जानायनि थाखायनो हिमा दासखौ 2 बोसोरनि थाखाय टेम्परारि सासपेन्ड खालामनाय जायो। नेशनेल टीमआ अफिसियेलि फोरमायथिनाय बायदिब्ला बोसोरसेनि गेजेराव खेबथाम डपिं टेस्ट खालामनायाव फेलें जानायनि थाखाय नेशनेल एन्टि डपिं एजेन्सिया हिमा दासखौ 2 बोसोरनि थाखाय टेम्परारि सासपेन्ड खालामनाय जादों। बबेखानि सासपेन्ड खालामजानायनि उनावबो हादरारि केम्पनिफ्राय ओंखारबोनाय हिमा दासखौ 2 बोसोरनि थाखाय सासपेन्ड खालामनाय जादोंब्लाबो बिनि दिन्थिफुंनायखौ नायनानै बे होबथानायखौ 1 बोसोरसिम खमायनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि वर्ल्ड एथलेटिक्स एन्टि डपिंनि खान्थि बायदियै 12 दाननि गेजेराव खनथाम डपिं फेलें, खनसे फाइलिं फेल्युर, खनसे मिस टेस्ट जायोब्ला खानानै दोनखानाय खान्थिखौ सिफायनाय जायो। बेखौबो मख'नो नांगोनदि 2018 मायथाइयाव जाकार्तायाव खुंनाय एशियान गेम्सनि 400 मिटार खारनायाव हिमा दासआ रुपानि मेडेल देरहादोंमोन। जाकार्तायाव 4x400 मिटार मिक्स 4x400 रेलियाव सनानि मेडेल आरो रुपानि मेडेल देरहानो हानाय इन्डिया टीमनि सोद्रोमामोन हिमा दासआ। नाथाय 23 बोसोर बैसोनि एथलेटिक्स हिमा दासआ सोलिफु बोसोरनि जागायजेननायावनो जोखोम जानायनि थाखाय चीन हादरनि हांजौआव खुंनाय एशिया गेम्सआव बाहागो लाहैनो हायाखैमोन। आसामाव दासान्दि बोथोरा जोबोद गोब्राबै दुंखावदों। रायजोनि माखासे ओनसोलाव बोथोरनि दुंखावनाया 39 डिग्री सेल्सियाससिम दावखोदों। जाउनाव सरासनस्रा रायजो राजाफोरा गोब्राब जेंनायाव सैनांदों। बेनि गेजेरावनो बोथोरनि जोबोद गोब्राब दुंखावनायाव आरोबाव सासे सुबुङा जिउ गोमादों होननानै खौरां मोन्दों। मेरापानि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सलंपार सारियालियाव मंगलबारखालि मोनाबिलियाव बे जाथाया जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ जाहान मुन्डा होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मैया मोनाबिलियाव जोबोद गुदुं बोथोरनिफ्राय बारग'नो थाखाय जाहान मुन्डाया फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन। नाथाय बेनिफ्रायनो जाहान मुन्डाया फैफिनासै। ओरैहाय जाहान मुन्डाया गोलाव समसिम न'आव फैफिनोलाय न'खरनि सुबुंफोरा साखाथि फाखाथि नागिरो आरो जाहान मुन्डानि गोथै सह'खौ फुख्रिनि दैयाव गोजावनानै थानाय थासारियाव मोनहैयो। बबेखानि जाहान मुन्डाखौ लोगो लोगो दैनिफ्राय बोखांनानै मेरापानिनि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। मख'नो गोनांदि मैयानि सानावनो बोथोरनि दुंखावनायनि थाखाय नगाव जिल्लायाव सिराजुल हक मुंनि गुबुन सासे सुबुङा जिउ गोमादोंमोन। तिनसुकिया जिल्लानि खाक'पथाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। थांनाय हरनि 10:30 रिंगासोआव खाक'पथारनि बरदिराकआव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गंसे ट्राक आरो टाटा मेजिक गारिनि गेजेराव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जायो। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 7 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 9 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बेनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला AR20A1093 नम्बरनि टाटा मेजिक गारिया दुमदुमानि मंगलिया बाजारनिफ्राय
हान्थियारिफोर लानानै दिराक सनजान फारसे थांबाय थानाय समावनो उल्था बिथिंनिफ्राय फैनाय AS23CC 8930 नम्बरनि गंसे ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव सा 7 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सा 11 सुबुङा गोब्राब जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ फारियै बिनिता बरुवा एबा बिली, हरिता गगৈ, मिहितुर नियोग, प्रबन मरान, कुलाय मेस आरो पल्लबी दहिया होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय जोखोम जानायफोरखौ अतुल गगৈ, बुरनजित मरान, जनाली मरा, बिकास नियोग, गलेश्वर मरान, मन मरान, जसदा मरान, लक्ष्मी मरान, एबलता मरान, पिंकी मरान आरो माखन गगৈ होननानै मिथिहोदों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोख्रैनो बोखांनानै जोबोद गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला ट्राकआ अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैदोंमोन आरो ट्राक ड्राइभारा जौ लोंनानै फैनायनि थाखायनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानो मोनो। तिनसुकियायाव सासे फालांगिरिया गुलि गावनानै गावखौनो फोथैनानै लादों। मंगलबारखालि हराव जादों बे जाथाया। तिनसुकिया नोगोरनि आसाम स्टेट ट्रेन्सपर्ट कर्परेसन बिल्डिं साखाथिनि नेटवर्क काउन्टाराव गावखौनो गुलि गावनानै फोथैनानै लानाय जाथाया जादों। गावखौनो गुलि गावनानै फोथैनानै लानाय फालांगिरिखौ टिटु बाजारिया होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला टिटु बाजारियाया मलय दत्त मुंनि सासे सुबुंनि लाइसेन्स गोनां हाथियारजों गावनानै गावखौनो फोथैनानै लादों। बेनि बागै जायगानि सासे सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हरनि 9:10 रिंगासोआव तिनसुकियानि नेटवर्क काउन्टारनिफ्राय इटानगरसिम थांनाय गंसे सुपार बासआ रावना होदोंमोन। बे समावनो मलय दत्तआ बाइक लानानै फैयो आरो बिल्डिंनि गोजौआव गाखोलाङो आरो लोगो लोगो थांफिनो। बे समावनो गुलिनि सोदोब खोनायो। गुलिनि सोदोब खोनानानै गोजौनि खथायाव खारलांनानै टिटुखौ थैजों लुथुर-पुथुर गोग्लैनानै थानाय थासारियाव नुहैयो। लोगो लोगो नखरनि सुबुंफोरनो खौरां हरो। बबेखानि टिटुआ गुलि गावनानै गावखौनो फोथैनानै लानाय हाथियारा मलयनि होननानै मिथिनो हायो। बे समाव मा जाहोननि थाखाय टिटुआ गावखौनो गुलि गावनानै जिउ फोजोबखो बेनि जाहोना दासिमबो सोराङाव फैयाखै। ओरैहाय बे जाथायनि उनावनो हाथियारनि बिगोमा मलय दत्तखौ सोंथि सोंनायनि थाखाय पुलिसआ एरेस्ट खालामो आरो केसबो रेजिस्टार खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। सोलिफु बोसोर 2023 मायथाइनि फैगौ 18 सेप्तेम्बरनिफ्राय 22 सेप्तेम्बरसिम पार्लियामेन्टारि एबा लकसभा आरो राज्य सभानि जथुम जगोन होननानै मिरुनि पार्लियामेन्टारि एफेयार्स मन्थ्रि प्रहलाद जशिआ फोसावदोंमोनब्लाबो नाथाय मा आयदायाव सावरायगोन बेनि थांखि एबा हाबाफारिखौ फोसावाखैमोन। बेनिखायनो आथिखालाव हेंथा दोलोआ मा आयदानि सायाव सावरायगोन बेखौ मिथिग्रोनो लुबैदों। मानो होनोब्ला हाबाफारिनि आयदाखौ मिथिग्रोआब्ला माखौ लानानै सावरायगोन बेयो मोनसे सोंलु सोमजियो। बेनिखायनो इन्डिया एबा हेंथा दोलोनि दैदेनगिरि सनिया गान्धीआ बे जर'खा पार्लियामेन्टारि जथुमाव मणिपुरनि जेंना आरो चाइनानि सोमोन्दै सावरायनो मोननांगौ होननानै गाहाय मन्थ्रि मदिनो लाइजाम हरनो थांखि लादों। मख'नो गोनांदि थांनाय समफोराव बेरेखा दोलोआ लकसभा आरो राज्य सभानि जथुमाव नांगौबायदि हेफाजाब होयैयाव माखासे थांखिनि बिलफोरखौ मिरु सोरखारा पास खालामनो हाजोबाखैमोन। बेनिखायनो बैफोर आद्रा थालांनाय थांखिफोरखौ मावफुंनो आथिखालाव जर'खा जथुमखौ हांख्रायनाय जादोंबो जानो हागौ। मानो होनोब्ला थांनाय जथुमाव जेबो गोनांथार बिफावफोरखौ नाजावनो एबा पास खालामनो हायाखैमोन नरेन्द्र मदिनि सोरखारा। फैगौ 9 आरो 10 सेप्तेम्बराव साननैनि हाबाफारिजों गोदान दिल्लीयाव खुंनो लानाय G20 जथुमाव बाहागो लानो आमेरिकानि हादरगिरि ज' बाइडेना भारतआव फैगोन। नाथाय बेनि सिगां हादरगिरि ज' बाइडेना भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमनानै दरनै हादरनि सोमोन्दै सावरायलायगोन। बे खौरांखौ होदों आमेरिकानि रैखाथि बोसोनगिरि J.K. सालिभानआ। लोगोसेनो आमेरिकानि सेथि आइजो एबा हादरगिरि ज' बाइडेननि आंगो बिसि जिल बाइडेनाबो भारतआव फैगोन। बेनिखायनो जिल बाइडेना भारतआव फैगोना रोखा होननानै आमेरिकानि सिकिउरिटि एडभाइजार J.K. सालिभानआ फोरमायदों। गाहाय मन्थ्रिनि रैखाथि बिबानाव थानाय ASPG एबा स्पेशेल प्रटेक्शन ग्रुपनि डाइरेक्टर जेनेरेल अरुण कुमार सिन्हाया 61 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। हारियानानि गुरुग्रामाव थानाय गंसे सोरखारि नङै हस्पिटालाव IPS अफिसार अरुण कुमार सिन्हाया रुंसारि जादों।
माखासे दान सिगांनिफ्रायनो IPS अफिसार अरुण कुमार सिन्हाया लिभार जेंनाजों भुगिनांदोंमोन। मख'नो गोनांदि IPS अफिसार अरुण कुमार सिन्हाया थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो SPJनि डाइरेक्टर जेनेरेल बिबानाव दङमोन। आथिखालाव बिनि समयसीमाया जोब्बायमोनब्लाबो मिरु सरकारा बिनि बिबानखौ 6 दाननि थाखाय फोलावनानै होदोंमोन। 1987 मायथाइनि केरेला केडार IPS अफिसार अरुण कुमार सिन्हाया केरेलायाव गोबां बिबानाव खामानि मावबोदोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।